Hi friends, नै दा जों बेरायनो थांनो नागिरदों। मा जायगायाव थांदोंमोन आब'? मामोनलाय? सेंगाजान। सेंगाजान नोंथांमोना नायलांबाय थादो। बे आंनि फार्स्ट ब्लग भिडिअ'। जों गामि खाथियाव मिरि गामि दं। नायलांबाय थादो नोंथांमोना फारि फारि जोंनि जायगाखौहाय। एसे समायना नायदो। ट्राइबेल लेन्ड। दे आं कमेन्ट्रि होनांगौबा होनांनोसै दे। नै जोंफोरो क'क्राझार थांगासिनो ओमफ्राय लामाफोराथ' बिदिनो गोजोनथाव ओमफ्राय जा ग्रिन आरोना जेथिंबो ओमफ्राय गोसोफ्राबो बहाय लखांनाय बायदि मोजां नांगासिनो लाइफआ जेरै मोजांनिफ्राय गाज्रि जायो गाज्रिनिफ्राय मोजां जाबावो बिदिसो आरोना लामायाबो ओंखायनो लाइफखौबो लामाजों रुजुयो आरोना बिदिनो जोंफोर सोलिगासिनो आरो जोंफोरनि डेस्टिनेसनसिम वाव माइसि मोजां जायगा नोंथांमोना दसे उनाव नुनो मोनगोन जोंनि सेंगाजान घाटखौ बेसे मोजां बे जायगायाव दै जायो बेयाव फाइनेलि मोनफैबाय जोङो सेंगाजान घाटआव गोदो जों डिब्रुगड़ थाङोबा बिनिफ्रायनो थाङोमोन हाबनोसै ओमफ्राय हाबनानै